फार्स्टआव आंनि खुलुमनाय आंनि फिसालाया आन्ध्रायाव खामानियाव थांदोंमोन हा हु मोसौ मोसा फाननानै आंनियाव दा गैया दा राहायानो गैया अपारेसन खालामनांगौ आन्ध्रायाव लांफिननांगौ आंनाव फैसा थाइसेबो गैया आइ आफा रायजोनाव आं खुलुमनानै एसे साहाय्य मादैमोन बा आइमोन एसे साहाय्य बिदों आइ आफा बिब' बिनानावफोरनिफ्राय खुलुमबाय आं आंनि फिसाला देरसिना आन्ध्रायाव थांनानै एक्सिडेन्ट जादों बिनानाव फरायनाय सानै दङ बिनानावनि थाखाय थांदोंमोन गोजानाव दा एक्सिडेन्ट जाना फैदों जेबो राहा गैला हा हु गासैबो फानजोब्बाय मोसौ मोसा गासैबो फानजोब्बाय दा मा राहाय खालामबावनो खुलुमबाय आदामोन जोंनि आदानि थाखाय थांदोंमोन जोंनि थाखाय थांदोंमोन खामानियाव एक्सिडेन्ट जाना फैदों आदा बाजै आदा आब'मोना बिसोरो राहा हरनाङामोन हा हु फानजोब्बाय गैला जेबो गैला थांनो राहा हेल' गाइस नोंथांमोना भिडिअखौथ' नुबाय नङा होमबा बिसोरनि न'खरनिफ्राय बुंनाय जाथायखौ स' अन्ध्र प्रदेशआव खामानि मावनो थांदोंमोन बिनि हरन दास आरो सुजला बसुमतारीनि फिसाला देरसिन चन्दन दासआ बिसोरनि न'आ जाबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव पस्ट अफिस काजलगाव आरो सिडली गामिया जाबाय पद्मापुर आं बुंनो सानदों कि बे आब' सुजलानि जाय फिसाला देरसिन चन्दन दास बेनि बडियाव जाय जों पेसाब खालामो नङा होमबा स' बे उथुमै आरो बे हासुग्रा बेफोरबायदि माने बिनि गेजेराव माने बडियाव जाय नाला थायो सिङाव बे नालाया थफ्र' जबाय होनना बुंदों टाइल्स गोलैनानै माने गोबां लड बे बुस्थुआ गोलैदों बिनि मोदोमनि सायाव गोलैसिनना होदों होनना बुंदों खामानि मावबाय थानायाव अन्ध्र प्रदेशआव स' बेयावनो गोबां गेदेर जाथाय जाना फैबाय गासै टटेल जाय समाव अपारेसन खालामनाय माने बेखौ जास्ट फाहामनानै दोन्दोंमोन बे समाव फाहामगिनायाव खेबसे सिकित्सा खालामनाय समाव 72,000 ना मा थांदों होनना बुंदों 72,000 थांनायाव खावसे मालिकआ होबाय होनना बुंदों कम्पानिनि मालिकआ बेबोथ' बबाव होजोबनो नङा होमबा खावसे होबाय होनना बुंदों न'खरनिफ्राय हा हु आरो बिनि गेजेराव मोसौ मोसा फाननानै माखासे खिनिखौ होबाय आरो बिनि गेजेराव दायो 3 मान्थ्सनि उनावहाय सिकित्सा खालामबावनांगौ होनना बुंदों स' दिनै 3 मान्थ्स जानो 4 डेजल' नांबावगौ बिनि गेजेराव बिसोरो मागि फैसा जुथुमगासिनो दं हा हु फाननायखौबो सिगाङाव फाननायखौबो जुथुमगासिनो दं लानानै दा बिसोरो मोसौ मोसा फानजोब्बाय होनना बुंदों हा हु फानजोब्बाय होनना बुंदों नोंथांमोना बिनि बिमानि बुंनाय माखासे राव आरो लास्ट एन्डिङाव खोनानो मोनगोन स' गाइस बिसोरहा सानै बिदा फंबाय दङ आरो बिनि गेजेराव सानै फिसाजो दङ मिथिबायना स' चन्दन दासआ देरसिन आरो बिनि गेजेराव बिनि फंबाय सासे दंबावो आरो बिसोर बिनानावखौ माने चन्दन दासआ गावनि बिनानाव सानैखौ माने फोरोंनो थाखाय खामानि मावहैदोंमोन अन्ध्र प्रदेशआव आरो बिनि गेजेराव बे जाथाया जाबाय स' आं सानो जोंनि बर'नि गेजेराव जोंथ' हेल्प खालामलायखायोआनो स' बिसोरबो बर'आव सामिल जाबाय खालि टाइटेलाल' सामिल जायाखै बाट जोंना आब'आ सुजला बसुमतारी बे बर' सोरबाफोर आं सानो रावखौबो आं फर्स खालामा आं माने मानसि हिसाबै आं सासे मानसि हिसाबै आं मानसिनि माने धोरोम माने आंनि धोरोमखौ माने आङो पालन खालामनानै बा मानिनानै आङो बेखौ भिडिअखौ बानायदों नोंथांमोननि गोसो नोंथांमोना जाय हेल्प खालामो माने जाय मदद होयो नोंथांमोना थाइसेयानो जा थाइनैयानो जा बिनि एकाउन्टाव होबानो जाबाय आं डिसक्रिपसनावबो बे एकाउन्टखौ होनो हागोन आरो बिनि गेजेराव पासबुकखौबो होनानै होगोन आं एकाउन्टखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आरो आं बे माने जाय बेमारि बिनि राव रायलायनाय बेखौबो आं होनो हागोन लास्टआव नोंथांमोना खोनासंनो हागोन आरो बिनि गेजेराव सिगाङावबो आङो होनानै होबाय खेबनानै होबाय आरो बिनि गेजेराव लास्टआवबो इन्डिङावबो आरो होनानै होबावगोन आरो बिमानि बुंनाय रावखौबो खोनासंबानो जाबाय आरो बिनि गेजेराव जोङो बे नङाखि बेनाव फैसाया अभार थांगोन बिसोर थगायदों मादों फुरा डिटेल्स दङ लोगोफोर बिनि सायाव टेनसन दाला मानो होनोबा निथुन बसुमतारीया बिसोर गामिनिनो स' बियो आंनो खौरां हरदों आरो गावसोरनि न'खरनि मानसिफ्रा बिदों ओमफ्राय माखासे चेनेलाव बानायनो हरदों होनना बुंदोंमोन बाट बिसोरो बानायाखै होनना बुंदों गावसोरनि बुंनाय मथे बाट आं मानसि हिसाबै बानायबाय दा मदद खालामनाया रायजोनि सायावसै मानो होनबा आंथ' मदद खालामबाय दायो भिडिअ बानायनानै नोंथां रायजो राजानिसिम आं दैथायहरबाय दायो रायजो राजायासो माने मा साननानै माने हरा बेफोर बयहाबो प्रब्लेम थाखायो नोंनावल' नङा आंनावल' नङा बयनावबो प्रब्लेम थायो नङा होमबा जि थाइसे हायो नोंथांमोना हरनो हायो आरो बिनि उनाव गुगोल पे इउज खालामनानै एकाउन्ट नाम्बार होनाय दङ आरो बिनि उनाव IFSC कड होनाय दङ आरो बिनि गेजेराव नाम होनाय दं सुजला बसुमतारी बे बिमानि एकाउन्ट नाम्बाराव स' आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना जुदि
मदद खालामबा आंनि थाखाय बिराद गोजोननाय मोनगोन स' मानसि हिसाबै नोंथांमोना मा सानलायो नोंथांमोननि सायावसै आं भिडिअ बानायनानै आगारबाय स' चन्दन दासआ दायो माने गथ' जोनोम होनोथ' हाखाला होनना बुंदों बिसोरनि बुंनाय मथे गामिनि बुंनाय मथे बाट बिसोरनि गासै टटेल बाजेट नांगौ डक्टरा बुंनाय मथे किडनि केयार हस्पिटाल होनना बुंदों बिनि डक्टरा बुंनाय मथे गासै 3 लाखसो थाखा नांगौ होनना बुंदों गासै टटेल 3 लाख बिसोरो जमायगासिनो दं बाजार थांनानै मार्केटाव थांनानै बिसोर बिबाय खालामगासिनो दं आरो बिनि गेजेराव टटेल दासिम बिसोरनि आखायाव बेसेबां दं माने हाजारसो दं बाट लाख माने 3 लाखसो बिनि गेजेराव जोंनि रायजो राजानिफ्राय सोरबाफोर मदद होनो हायोब्ला माने बिसोरो मदद बिदों मिथिबायना स' आं बेखौनो बुङो कि रायजो राजा नोंथांमोनहा जुदि मदद होनो हायोब्ला गोबां मोजां खौरां जागोन मानो होनोब्ला बिसोरनि फिसाला देरसिना गोबां मानो होनोब्ला बेखौ जुदि फाहामाब्ला माने बे मानसिया थैगोन बायदि माने आसायाव दङ माने स' बेखौथ' माने गोथाङै थैनाय माने मा बुंबावनो आरोना आंथ' बेनोसै भिडिअ बानायनानै आगारनो हानायसै आरो बिनि गेजेराव नोंथांमोननिसिम मेसेज दैथायहरनायसै आरो बिनि गेजेराव नोंथांमोननि सायावसै कि नोंथांमोना सोर मदद खालामो आरो सोर मदद खालामा स' खुलुमबाय आगै मादै बिदा फंबायमोन आं आद्रायाव खामानि मावहैनायाव एक्सिडेन्ट जायो दा आं हासुग्रा नालाजों हासुनो हाया खोमानि गाहायाव हानानै पाइप सोना होदों दा पाइपजोंसो हासुयो दैया गयो दा अपारेसनाव समाबो सानब्रैल'सै बिब' बिनानाव आइ आफामोन दिनै आं नोंसिनिफ्राय हेफाजाब लुगैदों माबा फिसालाया आन्द्रायाव खामानि मावनो थांदोंमोन दा खामानि मावनो थांनाया एक्सिडेन्ट जाना फैदों दा फैसाया खरसा दा 3 लाख बायदि थांगोन बायदि आं मा राहाय दंबावो आंनाव जेबो राहा गैला गासैबो हा हु फानजोब्बाय आङो गरिब मानसि आंहा जेबो उफायानो गैया जाथि बंसनिफ्राय थाइसे थाइनै बिना लाबोबाय आङो बेखौ दा जुथुमगासिनो फैसाया थाखाया एसेबो हायाखै आरो नै दा बेखौ लांनांगौ दा गारि भारायानो गैया जाखिनि थाइसे थाइनै हरनाय बेफोरखौ गासैबो सथ' मथ' डाक्टारनाव ओरै आसामाव माबाबाय नायदोंमोन थांबाय बायदोंमोन ओमफ्राय थांनायाव दा हाया हरबाय जेराव एक्सिडेन्ट जादों जायगायाव जेरै एक्सिडेन्ट जादों बे जायगायावनो थांफिनदो होननानै बुंबाय मानसिफ्रा डाक्टाराबो बुंहरबाय आसामनि डाक्टारफ्रा गासैबो बुंहरजोब्बाय आं दा मा राहायै उफाय खालामबावनो आङो दा गासैबो बिनानावफोर 2 दं फरायनाय बेफोरखौ माबानो सिक्खा दिखा होनो होननानै थांदोंमोन बिदाया 2 गाहाम फरायनाय दङ दा मा राहायै खालामबावनो आङो उफायानो जेबो गैला हा हु गासैबो फानजोब्बाय आङो मोसौ मोसा गासैबो जाखिनि दंमोन गैला दंस' जाजोब्बाय न'खरानो मा राहायै खालामबावनो दा आइ आफानिफ्राय एसे माबा हेफाजाब होदोंमोन आङो लुगैदोंमोन आं एसे थाइसे थाइनै मा हरो आइ आफामोनहा जा थाइसे हरो बेखौनो आं आजावगोन आइ आफामोननिफ्राय खुलुमबाय।